इन्जिनियारफ्राबो थुनलाइखौ रावबो गारा जोंनि बर' फरायसाफ्राबो इन्जिनियारफ्राबो गाराखै गोबां जोंहा इन्जिनियार डाक्टारफ्रानो जोंनि बर' थुनलाइ सोरजिनायाव दाबो नांगासिनो दं बेखायनो जे नैबे जाखांबोनाय फरायसाफ्रा जे बे हाबाफारिखौ लादों जोबोद बाख्नायथाव आरो बियो थाबथानाय गैयै इयुनाव जालांबाय थागोन बियो जोंनि मोनसे जारिमिन जागोन आरो जोंनि बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजखौ मोनसे जौगा मान थाखोनि बिनि गेजेरजोंबो खालामनो हायो बेखौ आं अराय मिजिं खालामो जोङो बिनेश्वर ब्रह्म फोथायफुनजि आफाद दङ बे आफादाबो बिनेश्वर ब्रह्मजों लोगोसे जिहेथु जोंनि रावा दा भारत संबिजितनि 8थि फारियाव गाखोनायजों लोगोनो जोंहा साइन्टिफिक एन्ड टेकनिकेल टेक्न'लजि कमिसननिफ्राय गोबां आयदायावनो बे टेक्न'लजि बे माबाफ्रा जाजोब्बाय हिसाबै बेफोर बिजाबफोरखौ आर्काइभ महरै दोननांगौनि बिबाना इन्जिनियारिं कलेजाबो दङ बड'लेण्ड इउनिभारसिटि बड'लेण्ड सेक्रेटारियेट जों बिनेश्वर ब्रह्म ट्रास्टआबो बे जिनिसखौ खामानि मावनो नाजागासिनो दङ आं ओंखायनो नोंथांमोन मिडियानो साबायखर जासिबाय आरो बेफोर बाथ्राफ्रा लासै लासै जोंना जौगालांबाय थागोन बेखौबो नोंथांमोनहा फोसावलांबाय थागोन बेखिनिखौ मिजिं खालामनानै नोंथांमोननो खेबसे साबायखर जासिनानै बयनोबो साबायखर जासिनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।